बिथाङा जोंनि बड'लेण्डनि लेडिज टाइगार। आपनि लैथोआव सनानि मुक्ता मार्क 22 टाइम 2 आवार्स। लाउदुमा सोर? से नम्बर। मानेकआ सोर? से नम्बर। मानेकनि प्रजेक्टआ gemsri नामानो 80,000नि बिसना गोनांथि। gemsri आरो जेम्सनि गावस्रानाय जाहोनखौ सुंद'यै लिर। ओइ मा बुंनाय जाखो बिलाय? gemsri आरो लाउदुमनि आखुथायखौ बेखेवनानै लिर। gemsriया जेम्सखौ गारना लाउदुमखौ लानायनि जाहोनखौ बेखेवनानै लिर।